Welcome to my channel. नजारा देखो क्या view है यार guys look जा मोजां खालै नै सिनारिफ्रा जों साबा फैदों साबा गाइसफोर साबा फैदों ओरैबो दे हाय नट गासिखौबो हेल' बागुरुम्बाय साबस्क्राइब खालामनायखौ दा बिथांनि इउटिउब चेनेलावहाय वेलकाम बावहरबाय जायफ्रा बे इउटिउब चेनेलावहाय नुदों बिथांनोखाय नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो गाज्रि मोनोब्लाबो डिसलाइक होनानै बावनो नाङा बिथांनि इउटिउब चेनेलाहाय बारायलांनाय बायदि एसेयाव गैया बरिया नुखादों नै औ बेखौ भिडिअनि फार्स्टआव होनो हागोन नै बिथिं माबा लागासिनो सेलफि लागासिनो बिसोरो औ नायदो थाबाय फैला नांबाय इथिनो बिसोरो नानै साइक ए जाबाय नानै साइक Bye.